थारैनो नंगौ बे समाव नोंथाङा जे रायजोआव मोनद' हारिनि जा एसटि होनो नागिरनाय मोनद' हारिनि जा एसटि होनो नागिरनाय बेखौ लानानै जा थाखानाय एसटि माहारिफ्रा गोबां बिनि सायावहा गोख्रों ओंखारनानै गसंथेनानै खामानि मावदों एबा बाथ्रा बुंदों थिग बेबायदि दिनैनि बे समाव रायजो जा विधानसभा आयेन बे विधानसभा जिरायनायाव जा मोनद' हारिनि एसटि होनो थाखाय थांखि लानायनि बाथ्रा ओंखारनाय एबा मोनद' हारिनि जा एसटि होनो नागिरदों बेनि सायाव गोख्रों गसंथेनो थाखाय दिनै मोनफ्रोमबो जिल्लायावहा सोमावसारनाय हाबाफारि लादों जे मोनद' हारिनि एसटि होनायाव हेंथा खालामनानै गासैबो बिटिसि बिटिआर नाङैनो बाहागो लादों थिग बेबायदिनो दिनै उदालगुरि जिल्लायावबो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लानानै मिरु बर' थुनलाइनिफ्राय लानानै लोगोसे गोबां आफादफ्रा गोबां ट्राइबेलनि आफादफ्रा दिनैनि बे सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लागोन दसे समनि उनावनो बे सोमावसारनाया जागोन बे सोमावसारनायनि सिगां जों माखासे दैदेनगिरि एबा मिरु थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथांनिफ्राय जों माखासे बाथ्रा मिथिनो नाजागोन बे हाबाफारिखौ नोंथांमोना लानायनि गुबै थांखिया मा दिनै गासैबो रायजो राजा गासैबो थागिबि आसामनि आरो लोगोसे जोंनि जेनोखि आसामनि जेनोखि ट्राइबेल संघखौ लाफानानै सिसिटुवाखौ बिथांमोना जिहेतु दादों जोङो बेखौ दानानै होदों आरो बिनि सिङाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद दङ बर' थुनलाइ आफाद दङ आरो जोंहा जेसेबांनाखि राभानिफ्राय जोंहा सफैनो हादों जोंहा दिनै बर्मन कसारिनिफ्राय सफैनो हादों गुबुन गुबुन जेनोखि थागिबि हारिफ्रा बेवहाय दिनै ज' जादों आरो बे ज' जानायनि गुबै थांखिया जाहैबाय दिनै जोंनि मोन 14 जेनोखि हारिसाफोर दङ थागिबि हारिफोर दङ बिसोरो दिनै एसटि स्टेटास मोननानै दंबाय थायो दा बेनि अनगायैबो दिनै आरोबाव आसाम सरकारा भारत सरकारा आरो मोनद' हारिफोरनो बिथांमोना एसटि होनो थांबाय थादों दा बबे जुक्तिजों होनो नागिरदों जों बेखौ नागिरदों जे जायफ्रा गोदोनि दिनाव बेखौ एसटि होनानै होलांखाबाय बे मोन 14 हारिखौ दिनै आरो गोदानै माब्रै मोन 6 हारिया हाबनो नागिरदों मा खारनाव दिनै जों नुनो मोनो जे बेवहाय जोंहा दायो 45 लाखल' सुबुंफ्रा एसटिनि सुबुं जानानै दङ जुदि दिनै गोदानै होयोबा आरोबाव 1,60 लाखनि बारा सुबुङा हाबबावगोन जेरावनाखि जों नुनो मोनो जे जोंहा एसटि खथा हिसाबै जोंहा स्टेटआव 10% मोनो आरो जोङो सेन्ट्रेलाव 7.5 मोनो दिनै जुदि जोंहा बे 12% एसटिआ दा आसामाव दङ दिनै बे 1.60 बारा हाबनांगौब्ला 45% एसटि जागोन जोंनि अबस्थाया मा जागोन जेब्ला 1996 मायथाइयाव जेब्लानाखि 6 दाननि थाखाय कच राजो बंसिफोरखौ जेब्ला एसटि होदोंमोन बै समाव जोंनि थागिबि हारिफ्रा जोङो जेरावनाखि जोङो एसटि प्लेन होननानै बुंदों बिसोरो एडमिसन मोनाखै इउनिभारसिटियाव मोनाखै कलेजाव मोनाखै मेडिकेल साइन्सआव मोनाखै बिसोर जेरावबो मोनाखै साख्रि बाख्रि मोनाखै बेसेबां दुखु गोनां मोनसे थासारि जेरावनाखि जोंहा एमएलए सिट दङ बेयावबो करुणा दत्त होनाय मानसिया नोङो माजुलि बायदियाव देरहानानै फैदों दा बेफोरबायदि थासारिया दिनैनि दिनाव जुदि आरोबाव बे मोनद' हारिखौ होयोब्ला जोंनि थाखानाय आथिखालनि बिटिसि राभा हासं अट'नमास काउन्सिल जोंहा मिसिं अट'नमास काउन्सिल बे गासैयावबो बिनि गोहोमा ओरैबायदि गाज्रि गोलैगोन दाथ' जोङो जेंनाखौ मोगा मोगि जागोन आरो उननि जोलैया बांसिन जेंनाजों मोगा मोगि जानांगोन बेयो जोंनि थाखाय गिथावना सावगारि बेखायनो जोङो भारत सरकारखौ बुंदों आसाम सरकारखौ बुंदों जे नोंथांमोना बबे लामाजों बिथांमोनखौ होयो मा होयो दिनै जों खोनादों जे एसेम्ब्लियाव बिथांमोना मोनसे प्रस्ताब लाबोदों जे एसटि भेलि खोनाफेरै नुफेरै मिथिफेरै एसटि भेलि मा होयो मा होआ बिथांमोननि खोथा नाथाय जोंनि खथाया फेरलेबसेबो गुबुननो जों होनायाव जोङो थागथियारि नङा आरो बिनि थाखाय जोङो स्पष्ट खोथा जे जोङो बे मोन 14 थागिबि हारिफ्रा मा खालामनांगौ गणतान्त्रिक भाबै जों बेखौ खालामगोन जा सोमावसारनांगौ जों सोमावसारगोन दिनै जोंखौ गुबुनफ्रा बुंनो नागिरदों जोंखौ गाग्लोबदों खुगाजों बाथ्राजों गाग्लोबदों नाथाय जों बिथांमोनखौ गाग्लोबाखै नोंथांमोना सरकारनो नांना लाबो जों नाथाय रावखौबो राया जों गुबुन हारिखौ जों रायनायाव गैया नाथाय जोङो सरकारखौ बुंगोन जे सरकारा बेवहाय दायित्व दङ बिथांमोना माबोरै होयो माबोरै होआ बे सरकारनि बाथ्रा बे समाव ट्राइबेल माहारिनिफ्राय सा 20निबो बांसिन एमएलए मन्त्रिफोर दङ बिनि सायाव बिथांमोना फंसेबो बिनि हेंथायै बाथ्रा बुंनाय नुवाखै होननानै गोबां रायजो राजाफ्रा अजद दैखांदों बिनि सायाव मा फोरमायगोन नोंथां बिथांमोना दायित्व दङ बिथांमोना गोरों मानसि बिथांमोना जोंनि थान्दै बिथांमोनखौ जों हरदों रायजो राजाया हरदों बेखायनो जों मिजिंथिदों जों दासिमबो आसाखौ गाराखै जे बिथांमोना बे बेलायाव खुगा खेवनांगौ खुगा खेवथों
नङाब्ला खिन्थु फैबाय थानाय समा रावखौबो निमाहा होनाय नङा स्पष्ट खोथा मोनद' हारिनि जुदि थारैनो एसटि होयोबा जोंनि थाखानाय ट्राइबेल माहारिया बेसे माबोरैहाय भुगिनांगौ गोनां जागोन फैबाय थानाय समाव आं दहायनो बुंदों जे जोङो आथिखालनि समाव जा रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जादों बेनिफ्रायबो गिख्रंथावसिन जेंना जोंनि जेनेरेसना जाहैगोन आरो बेनिखायनो जों बुंदों जोंनि जि जों सुबिदा मोनदों बे सुबिदाखौ जोङो फेरलेबसेबो हगारा मानोना जोङो जोंनि उन जोलैनि थाखाय जों गावखौनो जों बाउसोमनो गोनां जायोबा थेवबो जों हगारा बे जोंनि मोनसे कमिटमेन्ट